खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 25 एप्रिल 2025 इं मायथाइनि सानसेनि फान्जामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि रां खोमाना लाफ्लांगोन, सानै हयै सोलिनांगोन, साना खहा गोनां जानो हागौ। वृष राशि गोजोन सान, थांखिखौ जाफुंहोनो हागोन, रां आरजिनानै लानो हागोन। मिथुन राशि नखरनि थासारिया मोजां जागोन, गोसोआ गोजोननायजों बुंफबगोन, साना गाहामै बारगोन। कर्कट राशि थांखि लानाया फैमाल जागोन, गुबुननि मदद नागिरबायगोन, थांलाय फैलायजोंनो साना बारलांगोन। सिंह राशि खहा गोनां सान, गाज्रि जाथाय जानो हागौ, गिलुं गिलुं मोनगोन। कन्या राशि बादायलायनायाव देरहासारनाय मोननो हागौ, नाजानायनि फिथाइ मोनगोन, गावनि सायाव फोथायनाय लाखिनांगोन। तुला राशि मावनो लानाय हाबाफोरखौ मावफुंनो हागोन, गावनि आरो नखरनि मान बांहोनो हागोन। वृश्चिक राशि फरायनायाव हेंथा नुजाथिनो हागौ, सोलोंथाइ लानो थाखाय गोब्राब नाजानांगोन। धनु राशि गोसोनि लुबैनायफोरखौ गोसोआवनो दोननांगोन, रां बाहायनाय समाव सांग्राङै सोलिनांगोन, बिमाखौ दुखु होफ्लांगोन। मकर राशि गुबुननो मदद होनो हागोन, बेफार फालांगियाव आय जासोगोन, नखराव गोजोन फैगोन। कुम्भ राशि मोनखानाय रांखौनो खोमाना लाफ्लांगोन, सानै हयै लामा दावबायनांगोन, साना खहा गोनां जानो हागौ। मीन राशि नखरनि जेंनाफोरा जोबस्रांगोन, मोजां सम फैगोन, गोदान मिजिं मोनगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों, बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।